ना इयो मा होनो मिश' फ्लिपकार्टफोराव मोनोना बेफोरखौ फोननानै लाबानो जाबाय ओमफ्राय मोजां समान समान नाबानो जाबाय थाइसे फिसा थाइसे गिदिर जाबा मा जागोन हाय लोगोफोर आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौ फिन खनसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय आरो मोनसे तामाका भिडिअ लाना फैलायबाय आरो बे मजा आरोना नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोसे शेयार खालाम हाय ओमफ्राय अननानै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो बे नटिफिकेसनखौ अल प्रेसआव थुनानै लाब्लानो जाबाय। आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना थान्देलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। जायफ्रा मा एसे गावसोरनि मा बडिखौ देरजानो लुगैदों आरोना बिनि सायाव एसेबांबो मा भाइरेल खालामनानै लायो आरोना गावसोरनो ओमफ्राय मा खामफिनबा गाबलायलायनानै बुङो आरोना बिसोरो मानि थाखाय गाबनानै बुंफिनो बेखौ गावसोरा जेबो थाल गैया आरोना बेखौ फार्स्टआव गावसोरा मा आगारनानै बे आगारनायखौ नायफिना नामा बिसोरो बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे साबधानै आगारब्लानो जाबाय आरोना नोंथांमोना मा बुंदों खोनासंनानै लादो आरोना आं भिडिअखौ बारा गोबाव खालामा आरोना थौदोंबालाय ससे नायलांदो आरोना भिडिअखौ माबायदि बेखौ बयबो सोंबाय थायो मोनसे बाथ्राखौनो बयबो कुइसन खालामबाय थायो आं दिनै खोन्थाथारनोसै आंना माबोरै गिदिर जानाय दालाय फ्लिपकार्ट मिश'फोराव मोनसे थेमानि बुस्थु मोना होमबा बेखौ हराव फोननानै नानानै लाबाय थाबानो गिदिर गिदिर जागोन। क्या सीन है वाह क्या सीन है इयो मा होनो मिश' फ्लिपकार्टफोराव मोनोना बेफोरखौ फोननानै लाबानो जाबाय ओमफ्राय मोजां समान समान नाबानो जाबाय थाइसे फिसा थाइसे गिदिर जाबा मा जागोन सफैलायबाय आरोना जोंनि हान्टार चेनेला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा बुजिखो जेन सासे सिख्लाया ना जे मुलिखौ थेमा मोनो आरोना बे थेमाखौ बिथाङा बायनानै फोनना लादोंदां जानांगौ आरोना लाबायबो बिथाङा गिदिर गिदिर जादोंनो आरोना जायफ्रा गिदिर गिदिर जादों बेफोरो मा बुंहरब्लानो जाबाय आरोना बिथांमोना माबायावनो खोन्थाखादों अब्ला नोंथांमोनाबो बे मुलिखौ फोनब्लानो जाबाय आरोना एसे गिदिर गिदिर लाखिनो लुगैदोंब्ला आरोना आं बेखौनो बुंनो सानोदि जायफ्रा मा गोबां बिदिनो भाइरेल जानानै मा जागासिनो दङ आरोना जाहाथे बांद्राय भाइरेल दा जाथों बेखौसो आं गुरै खावलायदों नोंथांमोननि गेजेराव नेक्स्टआव नोंथांमोना आंनि भिडिअखौ थाबैनो लोगो मोनगोन आं एसेखिनिखौनो बुंबाय आरोना बारा गोबावथ' खालामजाया आङो टाइम पास खालामा आरोना बारा इसेबांबो समजों लोगोसे खारलांबाय थानो नाजाबाय था आरोना नोंसोरो बेसेबांखिनिसै आरोना नेक्स्टआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय।